हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरि भिडिअ लानानै फैदों। शायरिखौ लिरनानै हरदों अनिल बर', डिस्ट्रिक्ट नलबारि, भिलेज माहिना। दानिया फैदो बिथां हरनाय शायरिखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। नों सोलायबाय, नों दाना गोबां सोलायबाय सना, गोबां सोलायबाय। नों दाना आंखौ गोदै गोदै राव बुंफ्लाना सानफा एफा सोलायलांबाय। नों आंखौ गोदोनि बायदि खबरखौनो लाला आरो नों आंनि अननाय होनायखौ नेवसिनोल' खाबु लासै। नाथाय खोनासं सना, मोजां मोननाया गेलेजानाय बेसाद नङा। नोंनि बेफोरबादि खाबुआवनो जुदि आं बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङोब्ला नों आंखौ गाबै गाबै नागिरब्लाबो मोननाय नङा।